बेखे मिउजिकखौ नांगौ बयनोबो मिउजिकआ अलराउन्डार मानो होनबा मिउजिक गैयाबानो जेबो मा बुंगोन लाइफ गैया जाहैयो ओंखायनो मिउजिकआ बहुत इम्पर्टेन्ट जों लाइफआव दा टंला वेस्टार्न मिउजिक स्कुल खुलिदों आङो फोथायो जे बेनि रायजो राजाफ्रा गोबां सोलोंनो हागोन आरो बेजों जे फिउचाराव बेबहार खालामनो हागोन इउज खालामनो हागोन आरो वेस्टार्न मिउजिक स्कुल टंला क्लास दिनै अपेनिं जाबाय ओमफ्राय क्लासाथ' गाबोन समफोरनिफ्राय जागोन मन्डे टिउसडेनिफ्राय क्लासा सुरु जागोन एडमिसनाबो जागासिनो दङ सप्तायाव खनबा जागोन क्लासा स्टुडेन्टफ्रा गाव गावनि टाइमाव फैगोन ओरैनोथ' फ्राय स्टुडेन्टफ्रा स्कुल स्टुडेन्ट कलेज स्टुडेन्टसो जागोन नालाय ओंखायनो दा बिसोर गावनि टाइमाव फैनो हागोन आरो क्लासखौ लानो हागोन इन्ट्रेस्ट गोनांफ्रा दा मिउजिकआथ' आं एसे सिगां बुंखाबाय जे मिउजिकआ बयनिबो थाखाय गोनांथि मिउजिक गैयाबानो जोंहा मा बुंगोन लाइफआ एसे आदुरा जानानै थायो ओंखायनो आं खावलायो जे मिउजिकआ जोंनि लाइफआव प्राइम एसेन्सियेल जोंनि टंला बे ओनसोलनि नोगोरनि बयबो गार्जेनफोरनिसिम आं हांख्रायनाय मोनसे थादों जोंहा दिनै 16 मार्चनि देवबार दिनै सानडे दिनैनि दिनाव जोंहा टंला ओनसोलावहा मोनसे टंला वेस्टार्न मिउजिक स्कुल मोनसे खुलिफैदों बे डाइरेक्टरनि मुङा जाबाय रकिजेस बसुमतारी बिथाङा गोदानै बेयावहा गायसनफैदों जोंनो मिउजिकनि थाखाय गोबां नांगौ जादोंमोन जोंहा वेस्टार्ननि गैयामोन गथ'फोरखौ जोंहा दामनाय देनायनि स्कुल होनो थाखाय बेबायदि मोजां आधुनिक जुगनि वेस्टार्न खुलिफैनायखौ जों हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि गार्जेनफोरखौबो आं हांख्रायो फैयो बयबो फैदो गावनि गथ'फोरखौ जों सोलोंथायावहा जौगाथि होनो थाखाय लेखाजों लोगोसे दामनाय देनाय मेथाइ खननायफोरावबो जों जौगाथियाव लांनो नाजानोसै मानो होनब्ला दानि गथ'फोरखौ बे मुगायावहा जोङो बायदि बायदि बिफानावबो जौगाथियाव लांनो गोनां जायो अकल फरायनायाव नङा आरो बिमा बिफाफोराबो जों गोसो होनानै गावनि गथ'फोरनि जौगाथिखौ जोङो नायनांगौ जाबाय मानो होनब्ला गथ'फोरा गावनि न'खराव थानानैहा अकल मबाइलाव थानानै गथ'फोरा गाज्रि जालांदों जोंहा जुदि मिउजिकआव थायोबा गोसोफोरनि साननाय हनाया मोजां जायो आरो बेजों बे लोगो मोनज्लायनानै जोंनि मेलेमफोराबो बांद्राय जालांनो हमो बेबायदिनो गथ'फोरनि आखल आखुफोराबो मोजां जायो बेखायनो आं हांख्रायदो फैनानै जोङो बे मिलनपुरावहा खुलिनाय गोदान टंला वेस्टार्न मिउजिक स्कुलावहा एडमिसन होनो थाखाय आं बयखौबो गोसो गुरैहै हांख्रायहरनाय जाबाय